खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना आंनि YouTube चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे जेब्लानो आङो भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो ओमफ्रायथ' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो जोंनाथ' BTC आव गोदान सरखार फैबाय होननानै बुंनांसिगोनानो नायनोसै बिथां हाग्रामा महिलारिजों दाजानाय बे सरखारा माबायदि सलायलाङो 5 बोसोराव थांनाय UPPL सरखाराथ' गावसिनि जाबायदि सालायनांगौ बेखौ सालायलांबायानो एबारहाय जोंना BPF हान्जानि हाग्रामा महिलारिजों सलायजानाय सरखारा माबायदि जायो नायलांबाय थानोसै ओमफ्रायथ' लोगोफोर नोंथांमोनाथ' एसेब्लाबो मिथिखाबायानो ससियेल मिडियायाव बिराद गोसारगासिनो दं जोंना 5 बोसोराव जे प्रमद बर' सरकारा सलायनाय समाव 16टा डिपार्टमेन्टखौ जे आसाम सरकारा एबा हिमन्त बिश्व शर्मा सरकारा आसामाव दिसपुराव लांनानै BTCखौ BTCआव दिसिनो पावारखौ होबाय होननाया थारैनो मैया सोराङाव नुजादों होननानैबो बुंनांसिगोन जों मानोना बिथाङा बे 16टा डिपार्टमेन्टखौ BTCआव 16टा डिपार्टमेन्टखौ दिसिनो सलायनो थाखाय बिबान होनायखौ आङो BTCआव हरफिनबाय होननानै बुंदों बिथां आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ओमफ्राय बे बाथ्राखौनो लानानै जोंना बारग' UPPL हान्जानि दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा गावनि फेसबुक पेजआव बुंना होदों बे 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा दिसिनो सलायनो थाखाय बिबान होनायखौ थांनाय 2023 मायथाइनि 27 डिसेम्बरावनो BTCआव हरफिनदोंमोन होननानै बिथाङा क्लेम खालामदों गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों दा खोथाया बेसेबां सैथो हिमन्त बिश्व शर्मा एबा आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बुंनाय स्टेटमेन्टआसो नंखाय जाखोना बिथां प्रमद बर' बारग' BTCनि CAM प्रमद बर' बिथांनि फेसबुक पेजआव होनाय स्टेटमेन्टआसो नंखाय जाखो बेखौ रायजोफोरा लासैनो नुलांसिगोन जायखिजाया जोंथ' दा गोनो गोथोआनो जानानै दं होननानै बुंनांसिगोन लोगोफोरा ना मा होनो बेबो गावसिनि हिमन्त बिश्व शर्मायाबो स्टेटमेन्टआव गावनि स्टेटमेन्टखौ होनानै थांबाय दा नै जोंना BTCनि बारग' गाहाय UPPLनि प्रमद बर' बिथाङा फेसबुक पेजआव गावबो 2023 मायथाइनि 27 डिसेम्बरावनो हरदोंमोन होननानै स्टेटमेन्ट होबाय दा रायजो राजायासो गोनो गोथो जाबायना लोगोफोर बेखौथ' जोङो समनि गेजेरावसो नुलांसिगोन जाहैबाय बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअनि आपडेटआ